खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव भेन्सार फोरोंगिरिफोरा पेन डाउन फोसावबाय अदेबानि फरायसालिफोरखौ बन्द फोसावबाय अल बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियेल्सनि बानजायनायाव 16 आगस्टनिफ्राय लानानै 20 आगस्टसिम पेन डाउन फोसावबाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदि भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय जाहाथे 15 आगस्टनि गेजेराव राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदोंमोन भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा नाथाय 15 आगस्टसिमाव जेबो राहा लायैनि थाखाय 16 आगस्टनिफ्राय 20 आगस्टसिमनि गेजेराव पेन डाउन फोसावबाय बिटिआरनि गुबुन गुबुन भेन्सार फरायसालिफोरा मैयानि सानाव पेन डाउन खालामनानै खुद्रिदों बिटिआर गोरोबथाया नंखायसो नामा बेनि सायाव साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फोरोंगिरिफोरा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राजीव गान्धी गोजौ फरायसालियावबो फरायसाफोरखौ लोगोआव लाफानानै फोरोंगिरिफ्रा पेन डाउन खालामदों राजीव गान्धी गोजौ फरायसालिया 31 बोसोर जाबाय नाथाय दिनैसिमबो सोरखारि जायाखै होननानै फोरमायथिदों आरो बे फरायसालियाव मोनफ्रोमबो बोसोरावनो 200 निफ्राय 250 फरायसाफोर थायो फोरोंगिरिफ्रा उदैयाव गामसा खानानै गोलाव समनिफ्रायनो दान बान्था गैयालासे खामानि मावबोनो गोनां जादों जाय दुखुनांथाव होननानैबो फोरमायथियो जायनाखि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार फरायसालिफ्रा सोरखारि जागोनखौ गोबां आसा दंमोन नाथाय दिनैसिमबो जेबो जायाखै बेनिखायनो बिटिआर गोरोबथायानो नंखायसो नामा बेखौ साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फोरोंगिरिफ्रा बेनि अनगायैबो 20 आगस्टसिमावबो जुदि सोरखारा जेबो राहा खालामनानै होआबा बेनिख्रुइ गोख्रोंसिन आन्दोलन खालामनाय जागोन होननानैबो सांग्रांथि होबावो फोरोंगिरिफ्रा बिटिसिनि इएम अरुप कुमार देनि जौसाङाव बथल आरो बायदिसिना मुवा बेसाद खुबैनानै जौसांखौ सोरलां बोरलां खालामदों माखासे लाइमोनफोरा जाय भिडिअआ समाज बिजोङावबो गोबां गोसारदों नाथाय मा जाहोननि थाखाय इएम अरुप कुमार देनि जौसाङाव खुबैनाय जाखो बेनि सायाव एबिएमसुनिफ्राय फोरमायथिदों बिथांमोना फोरमायथिदों दि 15 आगस्ट उदांस्रि सानाव इएम अरुप कुमार देनि बानजायनायाव कक्राझार मागुरमारिनिफ्राय फकिराग्राम पुरानि बाजार एचएस गेलेग्रा फोथारसिम माराथन बा खारनाय बादिनांनाय खेला होनो थाखाय फोसावदोंमोन जेराव सिगां सौफैनो हाग्रा सा 70 खारगिरिफोरनो साफायाव 5,000 राङै होनाय जागोन होननानैबो फोसावदोंमोन इएम बिथाङा 5,000 रां बान्था मोनगोननि आसायाव रोजा रोजा बादायारिफोर गासै 2,000सो हौवासा हिन्जावसा लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन जायनाखि 15 आगस्ट सानखालि माखासे समाव दुंखावनाय आरो माखासे समाव गोबां रोजा अखाजों लोगोसे बारहुंखाबो बारदोंमोन बेनि गेजेरजोंबाबो गेलेगिरिफ्रा गेलेदोंमोन नाथाय उननि समाव बांद्राय गेलेगिरिफोर बाहागो लानायनि थाखाय 1,000 राङैल' होनो थाखाय फोसावफिनदोंमोन इएम अरुप कुमार देआ आरो गाव जौसांनिफ्राय ओंखारनानै गुबुन फारसे आनज्रायलांदोंमोन नाथाय अरुप कुमार दे बिथां ओंखारलांखांनायनि उनाव बिथांनि आखि आगदा थानानै खामानि मावग्राफोरा 1,000 रां बान्थानि जायगायाव आरोबाव बेखौ खम खालामनानै 500 रांल' होदोंमोन बेयावनो रागा जोंनाय बादायारि लाइमोनफोरा खुद्रिदों आरो इएम अरुप कुमार देनि जौसाङाव जाय जेरै हागौ एरै बथल आरो बायदिसिना मुवा बेसादखौ खुबैदों आरो खायफाया जौसाङाव गाखोनानै जौसांखौ सोरलां बोरलां खालामदों नाथाय बेबायदि जाथाय जानायखौ लानानै इएम अरुप कुमार देआ गुबुनै फोसावदों होननानै फोरमायथिदों एबिएमसुनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि सा 200 निफ्राय 250सो मुस्लिमफ्रा लोगो नांनानै बे जाथायखौ सोमजिहोदों होननानै इएम अरुप कुमार देआ फोरमायथिनानै लादों जाय दुखुनांथाव बा सोंखारि जाथाव होननानै फोरमायथिदों एबिएमसुनिफ्राय आरो बेखौ लानानै कक्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों लोगोसे एबिएमसुनिफ्राय बेखौनो सोंथि खालामबावदों दि इएम अरुप कुमार देआ बेबायदि जाथाय खालामबाय थायो नाथाय प्रमद बर'आ बेनि सायाव मानो सिरि मानो जेबो राहा लाया बेनि सायावबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा जुदि इएम अरुप कुमार देनि बेफोरबायदि बिबुंथि लाखिबाय थानायजों हारिनि गेजेराव दावराव दावसि जायोब्ला बेनि दाया समानै प्रमद बर'निबो जागोन होननानै बुंथियो एबिएमसुनिफ्राय खौरां हरोब्ला 5 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावदों आसाम पुलिसनिफ्राय थांनाय 15 आगस्टआव उदांस्रि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव आलफाया बमा दोननायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया जागासिनो दङ बमा बानायनाय बमाखौ आसामनि दाब दाब जायगायाव रानसारनाय बा दोनहैनायनि सोमोन्दै सोरबाफोर खौरां होनो हायोब्ला बिथांमोननो 5 लाख रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावदों आसाम पुलिसनिफ्राय मख'नो गोनांदि थांनाय 15 आगस्टआव भारत उदांस्रि सानाव आसामनि दाब दाब जायगा गासै 25 जायगायावनो आलफाया बम
बमा बायदि मुवा बेसादफोर दोनदोंमोन बेखौ लानानै दा बेरेखा दोलोआबो सिरि थायाखै भारत उदांस्रि सानाव आलफाया बेबायदि दोननो हानाया सोरखारनि फेलें होननानै बुंथिदों बेरेखा दोलोनिफ्राय एमएलए अखिल गगैयाबो गिबि मन्थ्रिखौ रिजाइन होनो थाखाय दाबि दैखांदों जायनाखि आसाम सोरखारा गोख्रों पहरा होदों होननानै फोरमायथिदोंमोन बे फेलें जादों होननानै बुंथिदों अखिल गगैया गोख्रों पहरा होसेयावबो माबोरै 25 जायगाफोराव बमा बायदि मुवा बेसादफोरखौ आलफाया दोननो हाखो बेनि सायाव सोंथि खालामो बिथाङा आसाम सोरखारा रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो हायाखै बा रैखाथि होनायाव फेलें जादों होननानैबो बुंथिबावो मानोना आलफाया गोसो जायोब्लानो बमाखौ आसामाव बेरहोनो हायोमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय बमा बेरहोयियावसो आसामनि थागिबिफ्रा रैखा मोननो हाबाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा मख'नो गोनांदि बमा बानायनाय बमाखौ आसामनि दाब दाब जायगायाव रानसारनाय बा दोनहैनायनि सोमोन्दै जायफोर बिथांमोनाव खौरां दं बिथांमोना आसाम पुलिसनि WhatsApp नम्बर 9132699735 बे नम्बराव खौरां हरनो हागोन नङाब्ला आसाम पुलिसनि ससियेल मिडिया हेन्डेल जेरै फेसबुक टुइटार आरो इन्स्टाग्रामाव मेसेज हरनो हागोन तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि निजखुस्लायाव सुख्लाय दैमाया गिख्रंथावै खुरखानायखौ लानानै गिखांदों गंदाइन गामिनि रायजो राजाफ्रा सोरखारा जाहाथे माथावरि खोनानै होयो बेनि थाखाय अफिसार MCLA MLA गावबुरा चेयारमेन बिथांमोनखौ गोबां खेब खावलायबाय नाथाय बिथांमोनहा जेबो राहा खालामनानै होआखै होननानै फोरमायथिदों जायनाखि सोरखारा ट्रिपल इन्जिन होननानै फोरमायथिनो नाजायो नाथाय खामानिनि बेलायाव जेबो जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै खुद्रियो रायजो राजाफ्रा लामा सामानिफ्राय लानानै माथावरिनि जेबो खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै बिटिआर सोरखारा 5 बोसोर जानायनि लामायाव आरो आसाम सोरखारा 3 बोसोर जाबाय नाथाय बिथांमोनहा जि खोथा होदोंमोन बे खोथाखौ मावफुङाखै होननानैबो बुंथिबावो रायजो राजाफ्रा सोरखारा खोथा होनाय बायदि जुदि मावाबा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि आरो बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा भट बर्जन खालामगोन अदेबानि भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो गोख्रोङै हुमखि होबावो सोरखारनिफ्राय जेबो मदद मोननो हायैयाव गंदाइन गामिनि रायजो राजाफ्रा गावसोरनो ओंखारनानै औवानि बेरा दुमनानै दै खुरखानायखौ होबथानो राहा लादों बिथांमोनहा आरो सोरखारनि फारसे गोजोननाय मोनैखौबो फोरमायथिदों रां जाख्ल'नायनि दायाव फिन हमदों सासे बिडिअ आरो सासे एसिस्टेन्ट बिडिअखौ बङाइगावआव रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावथिखौ फिन हमनो हादों बङाइगावनि श्री जनग्राम डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ खुर्शिदा खानामनि अफिस चेम्बाराव एसिस्टेन्ट बिडिअ नाकिब आहमेदा रां लादोंमोन बे समावनो रां लाफुबाय थानायाव हमनो हादों एसिस्टेन्ट बिडिअ नाकिब आहमेदजों लोगोसे बिडिअ खुर्शिदा खानामखौ बिल पेमेन्ट होनायनि मुङाव 16,000 रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों बिथांमोन सानै सोरखारि मावथिया मोस्ट वान्टेड आनवार हुसैन उफ्रामुं बगाखौ एनकाउन्टार खालामबाय आसाम पुलिसआ मोस्ट वान्टेड बगाया गोबां समाज बेरेखा आरो आयेन बेरेखा खामानिफोरजों लोब्बा दंमोन जेरै गारि लुथिनाय गारि खावनाय मानसि लांखारनाय ड्राग्स एटिएम लुथिनाय मानसि बुथारनाय आरो गोबां समाज बेरेखा आरो आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंमोन बगाया बेफोरनि थाखाय खेबबा जेलबो जाखांबायमोन बगाया नाथाय अब्लाबो मोजां लामा फारसे गिदिंबोफिनाखैमोन जाहोनाव आसाम पुलिसनि एनकाउन्टाराव थैनो गोनां जाबाय बगाया पलासबारिनि नहिरायाव आसाम पुलिस आरो बगानि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादोंमोन बेयावनो पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ खोमानो गोनां जाबाय बगाया नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना ओसिटि पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो
मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों